सरकारनि नोजोराव गोग्लैदोंसे लामानि सावगारि उदालगुरि जिल्लानि दक्षिण कया बिल जानानै खैसैबारि टंलासिम थांनाय लामायाव थानाय बोरला दैसानि खुरखानायजों लामानि गाज्रि जानायखौ थाबैनो बानायनो थाखाय रायजो राजाजों लोगोसे फरायसुला-फरायसुलिफ्रा खावलायदों। गाहायै टंलासिम थांनाय फालांगिरिफोर फरायसाफ्रा गोबां बोसोर हमनानै जेंना सैनांबोनो गोनां बे जानायखौ लानानै दुखु फोरमायदों। थांनाय समफोराव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिफानारि मन्थ्रि इन्जिनियारफोरा फैनानै गोबांथार सम नायफैदोंमोन आरो बानायनो रादायबो होदोंमोन, नाथाय दिनैसिम लामाखौ बानायनो राहा लायाखै, जायनि जाहोनाव दैसानि दैया आबादथिलिखौ सानफा एफा खुरखानायजों लोगोसे गोबां बिगा हा खहा खालामदों आरो आबादफोराबो बेसेन नाङै एबा बोसोर बोसोर हमनानै बोसोरै बेबायदिनो खहा जाबोबाय थाबोदों। फैबाय थानाय समाव गोदान सरकारनि नोजोराव गोग्लैगोन ना गोग्लैया, ओनसोलनि थागिबिफोरा बेखौ नेनानै थाबाय। जोंनि जिखिनि ओनसोल कबिरालिनिफ्राय आदि खालामनानै बिथिं गासै फालांगिनिफ्राय गथ' गथाय स्कुलनि छात्र छात्री गासैबो बेयाव थांलाय फैलाय लामाया दिनै प्राय 5-6 बोसोर जाबाय, बेयाव थांनो हाया फैनो हाया बिदि जाहैबाय। बेनिखायनो बे लामाया आगोलाव जों उन्दै उन्दैयाव सैबारि स्कुलाव फरायनाय समाव लामाया एसे मोजाङानोमोन आरो दलङाबो गोदानै मोजां बनायना होदो। नाथाय बे दैसाया बोरला दैसाया खुरख'लांनायनि थाखायनो दिनै गथ' गथायफोरा छात्र छात्रिफोरा आरो स्टुडेन्टफोरा गासै फालांगिफोरा बेयाव टंलायाव थांनो थाखाय खोब गोब्राब जादों। नाथाय जों जुदि बे लामाखौ बनायना होयोबा खोब बारावनो जोंहा 5 मिनिट बा 6 मिनिटआवनो जों टंला कलेजाव जों थांनो हागोन। नाथाय बिनि अनगायै